आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि आंनि हिन्जावा ब्लेक डायमन्ड नायनो बियो बहे फाक्का सारिथिनमन आंनि हिन्जावा बिटिडि रायजोनि सेल्फ हेल्प ग्रुपनि सेक्रेटारि ओंखामजों ओंख्रिजों बेदरजों फिसाजों जायो बियो फाक्का 5 केजि बबाव थाङो बबाव फैयो बियो देवानिनि ग्रें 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 गुं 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 आंजों सामफ्रामबो बेरेफुंजानि सुद्रिथारलै सयथिबो फावदार सिनोजों देलाय मालाय बियो फुरलिलि रागाया हामथारलां माथा फाख्रिखौ दार मार्सटिनि जेरावबो बेरायनो आंहालाय चान्स गैला सामफ्रामबो आंलाय बिनि न' बेंग्रा आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि आंनि हिन्जावा ब्लेक डायमन्ड नायनो बियो बहे फाक्का सारिथिनमन सि सामफ्रामबो बियोलाय खालामो खुन्थिनिनि खालामो बियोलाय दिरिया तिउरिया महारानिनि रायजो जानाया नंखायसिगोनलै सामफ्रामबो बियोलाय बिटिडि डब्लिउपिटि बोरै मोनफ्लांनायखो बिखौलाय आंलाय सुनिबानि सामफ्रामबो हिनजावफोर 12-15 जन आंनि न'आ लाजिखांबायसो आं बिसोरनि थाखा फैसानि गलमाला आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि आंनि हिन्जावा ब्लेक डायमन्ड नायनो बियो बहे फाक्का सारिथिनमन आंनि हिन्जावा बिटिडि रायजोनि सेल्फ हेल्प ग्रुपनि सेक्रेटारि ओंखामजों ओंख्रिजों बेदरजों फिसाजों जायो बियो फाक्का 5 केजि फाक्का 5 केजि फाक्का 5 केजि फाक्का 5 केजि मोजां मोनो मोथे मोथे गोसो